बायदि नंखाय दायबानि फिसाजोखौ नोंसा आदा बाजैया गनायनाय नङा खोमा। हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङा, बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै गालां। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जिंगा। बेयो मोनसे शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे शर्ट मुभिखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों बिस्तिराम, साया, रिंखां, अनजालि, मोगथां। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअनि फुल आपल'ड दासान्दि खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै हो। नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्टरानो जादों मोगथां बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायहैना लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना जुदि बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों इउबि प्रडाक्सन। लोगोफोर, नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो चेनेलखौ शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, औ, नोंखौ माबाफोर बुंहैदों नामा? फंसेल' बुंदों, अब्लाबो आदानि मोखां नायना हमनो हादों आं। गोबां बाथ्रा हाबनानै दंथारो जानांगौ। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट आपडेट भिडिअखौ आं थाबैनो लानानै फैफिनगोन। बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां।